दिनै जोंहा आमजुलि प्राइमारि बिपिएफ दोलोनि दैदेननायाव जोंहा ट्रेनिं प्रग्राम जाबाय थादों। जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बेयाव जोंहा सुबा कमिटि बुथ कमिटि माबोरै खामानि मावनांगोन बेनि जोङो ट्रेनिं होदों। दिनै खोब जों जेसेबां टारगेट होदोंमोन बेनि बांसिन जोंनि कर्मकर्ताफोरा दिनै बाहागो लाफैदों। जों भैरबकुन्द ब्लक जानानै गोजोननाय हामलायदों। मोनबेसे सुबा कमिटिनि लाफैदों? दिनै जोंहा गासै 46 सुबा कमिटि जों दानाय जादों। बिनि गेजेराव जोंहा 43टा 43 दिनै प्रेजेन्ट दङ। खायसे खायसे दिनै फुटबल मेचआव बिसोर बाहागो लाहैनायखाय दिनै मोनथाम सुबा कमिटिया बेयाव एबसेन्ट जादों। बाखि 43आ बेयाव प्रेजेन्ट जादों आरो लोगोसे जयनिं हाबाफारि दिनै गुबुन गुबुन राजनीतिक दलनिफ्राय जोंहा दान्दिसे उनाव प्राय 25 जन दिनै जगदान जागोन। दा गुबुन गुबुन राजनीतिक पार्टिनिफ्राय बेथ' नंखाय बाथ्रा। दिनै जों बिटिसि जिथु सुक्ति जानायनि उनाव दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै गोदान जोङो जिल्ला गायसननो हादों। आरो जों जिल्ला गायसननायजों लोगोसे जोंनि जिल्ला हेडक्वार्टार हिसाबाव जोंहा जेसेबां अनुस्थान प्रतिष्ठान जानांगौ जों थांनाय 17टा बोसोराव जारिहन दैमारि सारनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोङो जिल्ला हेडक्वार्टार हिसाबै जों जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान नांगौ जों गायसननो हादों। जेरै जोंहा 30 बेडेड हस्पिटाल जोङो दिनै 200 सिभिल हस्पिटाल जों बानायनो हाबाय। जोंहा जेलखाना गैयामोन, जेलखाना जों दानो हाबाय। जोंहा ट्रेजारि अफिस गैयामोन, जों ट्रेजारि अफिस दानो हादों। जोंहा PWD रड्स बिल्डिं डिभिजन गैयामोन, जों डिभिजन गायसननो हाबाय। बिदिनो जों वाटार रिसर्सनि डिभिजनबो जों गायसननो हाबाय। जेसेबां जोंहा अनुस्थान प्रतिष्ठान नांगौ जिल्ला हेडक्वार्टार हिसाबै जोङो अनुस्थान प्रतिष्ठान जों गायसननो हादों। बिपिएफआ खामानि मावाखैमोनब्ला फिनदों रायजो राजाफ्रा। दा बेथ' सैथो बाथ्रा। जोंथ' बुंबाय थादों दिनै बिपिएफ इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 2020 सनाव जेला जोंहा बिटिसिनि जोंहा बिसायख'थि जादोंमोन बेयाव बिथांमोना बिटिआरनि जि सुक्ति जाबाय बे बिटिआरखौ लानानै गोबां सिमां नुहोदोंमोन। दिनै न'खर न'खर साख्रि होनाय, हा पाट्टा होनाय बाथ्रा। दिनै बिथांमोना बे सरकारि स्कुलफोरखौ सरकारि खालामगोन होननानै बुंदों। गामि गामि ट्रेक्टर पावार टिलार राननायनि बाथ्रा बुंदों। 40टा समस्तिखौ 60टा समस्ति दानायनि खोथा बुंदोंमोन। दिनै आइजोफोरनो बिथांमोना 75,000 फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै जेबो मावनो हायाखिसै। आरो जायनि थाखाय दिनै इउपिपिएल हान्जाखौ दिनै रायजो राजाफ्रा फोथायला आरो जायनि थाखाय दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाखौनो नागिरफिनदों। हाग्रामा महिलारिखौनो चिफ महरै दिनै नागिरफिनदों रायजो राजाया। दा जोङो हानजा हिसाबै जोंनि जिथु प्रिन्सिपाल आइडिय'लजि बेखौ लानानै जोङो गामि गामि जों हाबदों आरो रायजो राजाजों जों मोगा मोगि सावरायनाय जादों। आरो रायजो राजानाव जोङो खुला भाबै जों सोंदों जे थांनाय जि इउपिपिएल सरकार बिथांमोननि सायाव नोंथांमोना मानो खुद्रि सारदों। दा रायजो राजाफ्रा बुंदों जे बिथांमोना जिफोर बाथ्रा होदोंमोन दिनै बिथांमोननि बाथ्रा होनायखौ जों दिनै खामानि मावनाय नुवाखिसै आरो जायनि थाखाय जों बिथांमोननि सायाव जोंहा फोथायनाय गैलिया। दा बेनिखायनो नोंथांमोनखौनो जोङो फोथायदों आरो नोंथांमोना जिफोर बाथ्रा होदों दिनै हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों। दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ संस्थापन होनायनि नामाव 100 कौटि बोसोराव रां बाहायनायनि खोथा बुंदों। दिनै बोसोराव मोनसे बिटिसि समस्तियाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 1 कौटि करि जि बाजेट लानानै दिनै रां अनसुंथाइ होनो नागिरदों। दिनै बोराय बुरैफोरनो जिथु मोनसे पेन्सन सिस्टेम जों होनो नागिरदों। दा बेफोरबायदि गोबां जोङो जौगाखांनाय जि स्किम दिनै जोङो जि 9 गेरेन्टि होदों बेखौ दिनै रायजो राजाफ्रा फोथायनानै दिनै लोब लोब लैहोर लैहोर दिनै गाव गावनि पार्टिखौ नागारनानै जोंनि बिपिएफ हान्जायाव दिनै जयनिं जागासिनो दं। फोरमान गैया। दिनै जोङो नावहरनिफ्राय लानानै सागुलिजारसिम जों जेसेबां गामियाव दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो हांख्रायगासिनो दङ जोंसो दिनै हाबख'नो हायाखै। दिनै जोंहा गबिन्द सारा बबे ओनसोलाव गाव होखारजाहरदों जोंनाव प्रमान दं। दाखालिबावै बान्दोरगुरियाव मोनसे आइजो आफादजों बिथाङा सोंलु सोंजादों जे नोंथाङा दिनै जोंनि गामियाव जोंनि मन्दिराव दिनै 2 लाख थाखा होफैदों जोंहा बेखौ गनायो। खिन्थु नोंथाङा सारि बोसोर जोंनि रायजो राजाखौ जोङो सुखआव दंना दुखआव दं नोंथाङा खबर लाफैयाखिसै। दिनै बिसायख'थिनि सिगां नोंथाङा जिथु 2 लाख होनानै जोंनि भटखौ नोंथाङा मोननायनि जि असिलायै दिनै सेकखौ होफैदों दिनै जों बे सेकखौ लागोन। खिन्थु नोंथांनो जोङो भट होआ होननानै बिथां आइजोफोरा बुंनायखौ जों प्रमान दङ।